ब्लगखौनो खालामाखै दासो ब्लग थ' लोगोफोर दा जोंनि भुटानाव मोनफैबाय बिराद माने लायाखै आं ना ओरैबायदि जाममोन एन्ट्रि खालामनायावबो ओमफ्राय माबानाय समावबो ड्राइभिं लाइसेन्स चेक खालामनाय समावबो ओरैबायदि मानसिमोन लामायाबो एकदम बेसेबा गोजौआव दंफैयो आरोना जोङो बेसेबा गोजौनिफ्राय आरो ओंखारबावबायसो दा एसे गाहायाव दं माने ओरैबायदि सान्दुं मबाइल दाम खमनिखाय ब्लगखौनो लानो बाबाय आं इन्टारेस्ट मोनाखै हो दा एसे दावखोनानै नायनि मा दं स' दसे नेदो जोंजों थ'फादो आरो ना नै मालाय एक्टर एक्ट्रिस सानैजों फट' सेसना जाबायानो जोंना लाबायानो आरोना माखासे ओमफ्राय आं मबाइल दाम खमनिखायनो माने केमेराया मोजां नंला बारा ओंखायनो ब्लगखौ आं लानो रोंला मोजां जिखुनु स' नायलांबाय थागोन लोगोफ्रा आं आसा खालामबाय दिनै आं फार्स्ट टाइम फैदों आरोना बे भुटानाव आं बै पार्किनिखिसो थांबायमोन खनसे ओमफ्राय नैबे नामलांनियाव एबारसो फार्स्ट आरोना सुकुन सुकुन मिला फै जेबो बोलो नाङाखै इयाव foto lansir. Boleh jangan ya? Ya baper bang. Tinggi sih boleh kunci. Ayah, aku ini. Deh. Mending kan boleh. 아유 우리 막. 산동 अर्जेना माबाया बेकग्राउन्ड दं नालाय मारो दालान नों गोलाव ज'आ माने लामबायबो थारा माने माबायाव लेथ्रानांगोन आरो इयो माबा मोनखागोन खोमा दे दर्जि ग्राउन्डआव लेथ्रानांगोन आयौ रे मा गुफुर कालारा जोङोलै फट' लानांगौमोन Tinggal namanya sih. Kananggo. Tapi tolong sana dari mana?
मा होनदों? Kita India, kita Bhutanis. भुटानिस Out country. इनिफ्राय थांनो मोनलानो मा लाब जाखोसै Kita India nih, beleg माबायावनो बेलेग हादराव दावबायनाय जों दा इण्डियाआव गैया जों दा भुटान काउन्ट्रि चाइनायावसो दं रावबो लाग्रा गैथारा माया मा होनदों हाफोरा जेरैबा एखेसो माजों बेलेग गाज्रियाव फैयो बिदि मोनाखै इण्डियाननि बायदियानो ना एखे जोंनि इण्डियायासो साबसिन नामा नै बिदि बिबार नुयो माबायाव चाइनायाव जोंनि इण्डियायाव गैया इ बिबारा गैया नुवा बिदिया सा जालायना ini start दा जों बैयाव थांगोन बै गोजौआव फंबाय masih giliran ngalah Ntar Shillong 나 소가 나시고는 좀 그래서 전에 막 여의 있었던 사고 났는다 실롱 एफा गुसु गाखोबाय जेबो नायग्रा गैया न'सो नै माबा बुस्थु दं साननानै फैबाय जि गोजौ बेखाराव फैगारबाय आरोना जेबो गैया उदैसो खंख्ला साजोब्बाय आंखौ थांफिनसै ओरैनो मेंबाय माखासे सानैयानो थाबायनो हाखायाखिसै थांफिनसै जों थांगासिनो लोगोफोर मोनसे बाथ्रा आरोना दहाय जे जों इयावनो फैखांखाबायमोन आरोना ओमफ्राय माने सान्दुङा खमायाखैमोन आरोना एकदम सान्दुं थिंमोन ओमफ्राय दा जोङो एसे सान्दुं रुइनायखाय बे जायगायावनो एगेन फैफिनबाय आरोना लोगोफोर फट' साफायनो स' नायलांबाय थादो अबस्था खाराब जाखाबाय मानो होनोब्ला आं सानसुआवबो ओंखाम जाबोनाय जायाखैमोन माने जोङो 12टा ना 12:30 नङा 1टायावसो फैखादों ओमफ्राय ओंखाम जाबाखैना दुरबल मोनखाजोब्बाय आरोना जों न'निफ्राय 1टायावसो फैखादों एलबाम सेट खालामफैदों नै बिथाङा हान्थुआव बारनाय बिबारनो एलबाम नामा हान्थुआव बारनाय बिबार टाइटेल नामा दा सुदा एगेन सोलिफिनगासिनो जोंना स' बिथाङा लागासिनो आरोना खेबजादों लादों जों आरो नायगासिनो बरियासे माने बिबार थाबावनांगौमोन आरामनो
थुलुंगियाबो एसे मेंबाय उखैबाय ओमफ्राय जिरायनानै थागासिनो जोङो बेनिफ्राय ओंखारलांगोन दसे उनाव लोगोफोर जोंना जोब्बाय बिनिफ्राय आं देखायजोबाखिसै आरोना माने लाबाय थानाय जायासै आं ड्राइभ खालामदोंमोन नालाय ओमफ्रायो जोंना बेखिनियानो आंनि दिनैनि भिडिअ'आ ओमफ्राय देखायजोबनो माने हायासै आरोना ओरैबायदि मोजां मोनदों जिखुनु फैनानै ओमफ्राय जि नायबावनो दंमोन बा माबा दंमोन बेफोरखौ आंनि बायदिबा नांबावगौ आरोना एख'आनो गैया जास्ट मा दं जेबोआनो गैया बेयावनो थाङो मानसिफ्रा जिखुनु थांनानै मोजां मोनदों जिखुनु डेभेलप जाबावनांगौ आरोना माबायदि मोनखो बेरायनानै फैनानै माबायदि मोनखो खोन्था ओरैबायदि मोजां मोनदों माने बिराद फ्रेस मोनदों आरो गुसु बारबाय गोजौआव बिराद जाबाय थ' लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'गोन मानो होनना बुङोब्ला आं बारा गोबाव लायाखिसै ओमफ्राय जाय फैनो हेलमेट एन्ड लाइसेन्स लानानै फै आरोना आधार कार्ड स' बाय